jora chongmari to tipra hasteo motamoti paigraka abanyaglo tabusu jora chongmari ngini tongo te abanyaglo tabu je lukurok kami amsayo tigrei te lama hamya oborong tiye lukurok ni kok obono sungmung neta ba montri MLA rokno borok je social media ni bukhaktei lahar kurung thayo lahar kasui borok ni kok ke obono je chongmari puro बहुत छाना नि बागै सिमिनो नेता मन्त्री MLA रok kami amsayo kawo chongmari lai thanga hangke tongko sung lukurokno pogui thango hनै je lukurok kubangma kurung thaini no kok je sawi tongmani lahar kasui ba social media ba kok tongthungnai rokno ringgi je development khlaijage ni borok je sawi tongmani abon ruglei nang hastini tongko sung lukurokno bobai kok rok janai muchu আসলে जों जे तिप्राम खायनो रक चंया जे जों बुट बैंक नि बागै जों सब समय आम खायो चिनी इलेक्शन नि परियो जों तिप्रासानि हामख्रायनि बागै न যত জায়গাও जों थांनाय दङ थांनाय इलेक्शन नि परिफान जों थाका एबं কোনো জায়গা যদি কাবার ওংনি আং দংখাंके বুসকাंग তাইবো जों थाङै কাবার খাইনা नांगौ এবং বিভিন্ন জায়গাও আবো শুধু তিপ্রাম থাইয়া আবো যে জঞ্জাল তাবুনি আবো তো সিপিএম नि আমল থেকে ইয়া বিনি আগেনি কংগ্রেস नि আমল থেকে শুরু খাইবো জঞ্জাল তো দংনাই ন হাইফোনো সময় नि নিরিখে जों সময় বাই গদালैन চিনি যে দফানো হামকারাই খাইনাनि बागै दफा जे जागो गेप उंग दङ हामगाय मायां दङ आरो जों मा थांलायनाय आबो स्वाभाविक इंगे बाक्सा सनो बुट बेंक नि बागै जों राजनीति खाय बया चिनि बुबाग्रा चिनि दफानि बागै चिनि तिप्रासानि हामग्रानि बागै चिनि बुबाग्रा थानसा खाय तुबि फायका आबं थानसानि बिसिंतिनो जों बुसकांगो चिनि यकमारि माननाय आबं चिनि जे जागाव थासिं नों जेता सोंमारि दै ग्रै बा বিভিন্ন जंजाल जेता दङ आबो मानायलेनाय बुसकांगो काम खायो सुग्रुबिनो जों हायनो हाय ब जागा आबो दं आबोनो जों जत्त नेतारक जाने जे चुक्तै जे गेप दंमोन जागा जों काबाराव खायनो नांनाय सर जिताबुक निनि जे एरिया फाइसिंति वबो हाइति ग्रै बा तिमान तिगा लाहार हामिया अबन्तिले निनि कामी आमसा याखबा दिनि जे एसेम्बली क्लाइमानि आयंगल गले निनि बबो हाइरक डेभलपमेन्ट बा नों पुसुक जरा जे नों तिनि MLA मानि बखाक्ति तांबुतां रक ख्लाइजाखा आबो आनि जे एरिया दंमोन आबो प्राय बॉर्डरिंग एरिया बांग्लादेश बाय लास्ट एकदम रिमोटेस्ट एरिया त्रिपुरा राज्यनि एकदम जत्तनि कुरा हमा हाइफोनो कोनो जागाव जेता जागाव बरक आनो आं जे विजिट खाइमनि मते जोंनि अफिसार इनचार्ज जारा दंनाय दैनि इंथों जेता DWS बा PWD लामानि इंथों बा RD इंथों RD डिपार्टमेंट इंथों समस्त डिपार्टमेंट ब्लक नि आने आरो दुइटा ब्लक दङ आबो भिडिअ नि थ्रुते आं जतो सम्भव चेष्टा खाइ दङ এবং काबाराव तो खाइ मानसुगियाखौ किन्तु बनो खाइनायनि चेष्टा बागै आरो नि पाब्लिक नि साहाय्य नांनाय बारनि लोकेल लिडार रक आनो साना नांनाय जे अमहाय जागो अमहाय प्रब्लेम दङ এবং पाब्लिक रबो साना नांनाय ओंके बहायकेनो थांनाय बारो बाहायके मोटामुटी जों काबार खाइ दंखा এবং बुसकांग ताइबो जेहेतु थांनाय बारो जों बिरोधी सरकार दंमानि चिनि तिप्रामथा जों बिरोधी बेन्च दंमानि ओंके ताबो तो जों ट्रेजारि बेन्च थांका बा सरकार बाय जों आटार एलायन्स पार्टनार थांका ताबो सामुं खाइनानि बागै ताइगिसा स्पिड खाइमाने आशा खायो जे जागा गेप दंनाय आबनो जों बुसकांग गाहाम खेनो आबनो अब हामानि चिनि दफानि हामारिनि बागै जों तलां खामनाय सर तेगेसा अब सुमुं जे लुकुरकनि बागै जे आगि TTRC हापां तिनि हास्ते चालगै दंनाय BJP गभर्नमेन्ट बाय थांयेसकां नरक जे सामतां बतां तांथानि बबहाय शेपसाब रोजागिया दं ताक आबनि यागलो BJP हापां बाय गदालै थांमानि यागलो नरकनो बुसुक जरा बरक याक फलका बा नरकनो बुसुक जरा तिनि अफिसियेल सामतांनानि बा फान्डक बबहाय कि नरकनो रिनानि बरक कगलाम रक सालायका अब तो
त्रिपुरा मथा सिमिन फाइमानि बिसिंति एरागेबो चिनि एडिसे हापांगो चिनि जे बान्थाय सुथाय जों जे ततुगु नांगुमानि सुख जोंनो रोजागि आबो ताबो कतालिया त्रिपुरा मथा फाइमानि बा कय बसर बांखा सीपीएम नि आमल कांग्रेस नि आमल एवं विभिन्न सरकार नि आमल बो बाहायखानो खायजाक तको एक्चुअली कोनो त्रिपुरा मथा बा सरकार नि कोनो अबैया आनि को खायसे त्रिपुरासानि जे मानथाय आरत मानथाय सुथाय दं आराल गोदाल जाक दं आबो बुसकां जों तो रिसेंटली आदारमानि तो जोंबो आदारबो ओंखा yang election bu declare rekha inke election 26 tarik paikha tini ekmatra tabu koidin khaba ta 7 taka san kana inke buskango sini je tangbutang ni madhyame sini je manthe chukteni madhyame sini bubagarani upor sini atmabishwas togo bubagara abuno taikal khenai buskango sini ham tiprasane hamarani je nangkumani bo tui phene edisi hapani bisingtu ang asa khai सर ताबुक जेनिनि खा खामानि ओ तिप्रासा जे तंनि तिप्रा मथा बदल जे फाइमानि यागलो बबाग्रानि तुइदुल माबाय ताबुक सुजरा लुकुरकनि बागै तामो हामक्राय रक नरक सामुं तांगै बा तिप्रासा रकनो हामक्राय माखा ताबुक सुजरा नरक जे तिप्रा मथा बदल खामानि यागलो बा चंगमारि कप्लायंगै आसुक थाय आसुक मानि यागलो तिप्रा मथा चंगमारि कप्लाय ओंया सकांगो दफानि बागै खायका अब एग्जाम्पल दीर्घ ताना 23 बছর त्रिपुरा राज्य चिनी दम्बुर नगर उच्छेद खायजाकफोर माने फेरां बा कारेन्ट विद्युत उत्पादननि माध्यम बुंथै जे जागाव आरनि त्रिपुरा सरक जमत्या अंथों त्रिपुरा अंथों रियां अंथों आरनि दबरमा अंथों गोबांमा जे चिनी दफानि रांसानि त्रिपुरा दफारा आरनि उच्छेद खायजागै आरो विद्युत उत्पादन खायनानै होनाय कारेन्ट अब तामनाय प्रोडक्शन खायनानै बागै होनाय जे खायजामानि आबुनि मुंथि जे खाय उच्छेद खायजाका आबुनि बिसिंथै अराय फराय अंगै केउ आसामाव थांका केउ बांलादेशआव मा थांका केउ निनि मिजोरामाव थांका केउ बार्मायाव थांका जाने जान चुक माने जे मकल नंथि बर थांजाका हुक खायति हुक बाहाक बा खायमानि बिसिंथै आबो एक्चुअली तत्कालीन जे सरकार तंमानि कांग्रेस सरकार बरनि दायित्व तंमानि बाहायके अब जेहेतु कारेन्ट उत्पादन हुनै सिनि त्रिपुरा सरनो आरो गाहाम जागा माने बर कारेन्ट उत्पादन खायका ठीक न अब न बर वानसुगै अब तत्कालीन सरकार अब क्षतिपूरण दिना तंमानि सुव्यवस्था खायना तंमानि क्षतिपूरणनि बागै इंके त्रिपुरा राज्य गोबां मा जागा दं आरो बानो बर बरनि माने क्षतिपूरणनि व्यवस्था खायमा खामो किन्तु खायलिया दुखेर बिषय आबुके हायफोनो आरोनि बिसिक्तै जे अराय फराय अंगि थानाय रक ताबु मिजोरामनि तंगसं तंमाया चागसं सामया आरो बरबाय माने जाय कैसे ताम उत्पाद माने दांगा हांगा अंगनि बिसिंते बर किफली माफायका त्रिपुरा राज्य अब जतनि नुगै दं त्रिपुरा राज्य सीपीएम सरकार 25 বছর दीर्घ ताना 35 বছর हायबोनो 25 বছর লাগাতার अंगनि कसान मजे 5 বছর गेप गई एर आगे 78 থেকে 88 পর্যন্ত বরক যে 10 বছর তার মানে 35 বছর सीपीएम যে রাজত্ব খাইমানি ইয়াগুলো ফানো বড় आरनि यगमारि बालिया आरनि सिनि रांसांनि रियां त्रिपुरा दफा तामंके आफुरु कोनो नेता मंत्री करे आबुया आफुरु पानो बाजुबान रियां सं 7 बाननि एमपि इंजा एरपरे निनि गोबांमा जितेन चौधरी सं बरबो मंत्री इंजाक एंके अगु डेभलपमेन्ट सं इंजाक मनिन्द्र रियां सं मंत्री तंमानि अब निनि बलाराम रियां सं मंत्री तंमानि तारपरिबो किन्तु आ जागो ताबुक जे बर्तमान ता कन्टेस्टिंग कैंडिडेट राजेंद्र रियां बो 3 बारनि आरो एमएलए तंमानि आबिनि एलाकाव हायबोनो बराव नुगिया तामनो नुगिया जे सिनि रियां त्रिपुरा दफा त्रिपुरा राज्य फायै शरणार्थी हायख्लायै बरनो तमजागमानि बरनो अरनि अधिकार जायागै आरनि किफिलि फायगांके अरनि अधिकार ना तंमनि कारण अरनि हानि बुसासि बर कारण विदेशनि फायमानिया हायबोनो बरनो के शरणार्थी हिनै बरनो आखा माने बेखा खायजो जों थानसानि बिसिंतै बुबाग्रा जखन बन वानसुखा बुबाग्रा आफुरु त्रिपुरा मथा जखन एनजिओ खाय दङ एनजिओ खायमानि फान बायनो ब बिनि राजशक्ति बायनो ब आफुरु से ब त्रिपुरा मथानि अब नेतृत्व रुमानि बिसिंतै ब बुबाग्रा नेतृत्वे जों रियां त्रिपुरा सदफाना तुइ फेमाका त्रिपुरा राज्य अब इतिहास सरकारनि आसका एकदम बास्तव अब सरकार माने परेव चिनि ताई
जों चिनि जे डिमान्ड चिनि त्रिपुरा साना हामखानाय रननानै बागै आबो जों गोबां मा चिनि ग्रेटार त्रिपुरा नोंथों चिनि गोबां मा चिनि जे जायगा अराय परे माने चिनि ताखु बखु सनो एकटा थानसा तुबना नोंथों थानसा तुइ फेका बुबाग्रा बाहायके तुइ फेका आईएनपीटी तंमानि त्रिपुरा राज्य बनो तुइ फेका एकटा जागो एकटा प्लेटफर्म तुइ फेका त्रिपुरा मत तुइ फेका तब आईएनपीटी नि प्रेसिडेंट जे बिजयरंग छाप तंमानि बनो प्रेसिडेंट चिनि त्रिपुरा मथानि जीएस तंमानि बतिनि चेयरमैन एनसीटी चिनि अनिमेश सारनि आलादा पार्टी तंमानि त्रिपुरा मथानि माने त्रिपुरा सानि बिसिंते अरे आलादा आलादा गाय जाने जान आइडियोलॉजी ती बुबाग्रा जखन तुइ फेका बरनो रिङै चिनि अनिमेश सार तब बर्तमान कैबिनेट मिनिस्टर एनसीटी नि जे तंमानि बताउ त्रिपुरा मथानि बहाय खनो एनएसपीटी एनसीटी तमनै टीएसपी हिनि तंमानि चिनि चित्त सारनि बबो ताबु चिनि त्रिपुरा मथानि एमएलए नो बबो एरागी बबो इयम बुंखा त्रिपुरा मथानि नो तारमाने अरजा बुबाग्रा एकटा मैजिक या गोबां मा त्रिपुरा सारनि अराय परे इमानि जेता पलिटिकली पार्टीगतभावे बजतन रिहरि थानजाखे तुइ फेका थानजाखे तुमानि बिसिंतै जों गोबां मा चिनि अचिभमेन्ट जों माननाय बुसकांगो बाहायके हिंगे थांनाय भारत बुबाग्रानि नेतृत्वेनो अमित शाह जीनि जे बाय मालायै माननीय गृहमंत्री होम मिनिस्टर बनी ने बाय चुक्तिपत्र अंगै महाराष्ट्र अब चिनि रियांग दफा त्रिपुरा दफा ने रियांग दफा जों तुइ फेका त्रिपुरा राज्य जों अचिभमेन्ट बबो ग्रेट अचिभमेन्ट जे जागो 23 बছর दीर्घ ताना तंमनि त्रिपुरा राज्य नरकुंदु कलाइमा हेके कोनो लेखा पढ़ने कोनो अब गरै माने मान्या माने नि तंथाय चाथाय कोनो बरनि कोनो केसब जाके मातन माने ताबुखे समस्त किछु बन माने बुबाग्रानि अचिभमेन्ट बाय बुबाग्रानि माने वानसुमु बाय ताबु बरो चिनि त्रिपुरा राज्य चिनि तुंबाय बक्साना যত কিছু রেশন কার্ড থেকে আধার কার্ড থেকে শিক্ষানি অব্যবস্থা থেকে শুরু করে সমস্ত মাঙ্কা এবং প্যাকেজ মাঙ্কা 600 কোটি বড় মানি তো তাবু বনে 2 বছর 10 ইউরো বড় নিজে যে নাং মানে স্কুল খাইজাগো একটা আব খাই আনি অরব তঙ্গ তাবু আনি বিধানসভা তঙ্গ কাইসা আপাট বড় जों যত সম্ভব जों সহযোগিতা মাখানে বড় চিনি त्रिपुरा सा बसंनो हिंखाय अचिभमेन्ट काइसाया बसकांगो चिनि कोर डिमान्ड ग्रेटर त्रिपुरान आबो जों डिमान्ड चिनि तंगो आबोनि बिसिंति फानो ताबो जे जों मायुं सानके যদি মিসিব জাখাকে মিসিব ফান নাগরানাय কিন্তু মায়ুংनि डिमान्डले तंनाय ताखुर मायुंनो जों याखा नतेसा अजगावो नि खुक्तिनो जों खायमान खा नतेसा ओ तिनि संगन मुजुंगो ताबो केबेंनाय बदल रमदि सीपीआईएम बदल बरकसाव जे त्रिपुरा मथा एकेबा बीजेपी बदल हाबां खामानि यागलो बिसि प्राय 6 इयार गावि तंखा बीजेपी हाबां त्रिपुरा मथा हाबां फाक्या प्राय 3-4 years गाबने रुगि मुंसा सामतां बतां रख्लाया नै जे यासि सुरमानि जे गामि आमसायो गोबांमा डिफ्राय बुङै दङ गोबांमा मासे मानैया बोसा फालै दङ रखनै जे खक यासि सुरै त्रिपुरा मथाते बीजेपी नि यासि सुरै दङ सीपीआईएम पार्टी रो आमनो गलि नों ताम साना मसो सीपीएम ने ताम खायगाबा इतिहास साखि दङ सीपीएम त्रिपुरा राज्यव चिनि त्रिपुरा सानो संदुक वाइसा बानखा वाइसा उपजाति वाइसा बानखा चिनि आइडेंटिटी ने ठीक मते खाइमाने या सीपीएम ओ सीपीएम रो चिनि पूरा त्रिपुरा सानो पूरा शेष खाइ रेखा आयां आरोनि सबसे भूल राजनीति नि सीपीएम नि भूल राजनीति कारणे त्रिपुरा राज्य माहाय दसां दङ ताकुर तबे आव कोनो सानामु संग आं हे ठीक 3 বছর काकासिनि आम एदिसे हापां फाइमानि जों आफुरो महाराष्ट्रनि शक्ति त्रिपुरा सारनै हामजामु महाराष्ट्रनो आशीर्वाद महाराष्ट्रनो जों हामजागो जत त्रिपुरा सार महाराष्ट्रनि वानसुमु बाय जोंनि त्रिपुरा सारनि जतनि वानसुमु एकनै थाङै जोंनि जेहेतु त्रिपुरा सानसे महाराज बा ओंखाय जों काइसा एदिसे हापां तुइमाखा बा एकक शक्ति बाय जोंनि सिंगल लार्जेस्ट पार्टी थांगा जों एदिसिबो बनि परे जों एकक लराय खायगा बुबाग्रानि तामतों स्लोगान दं बुबाग्रानि डिमान्ड जे माने रिटेन एश्योरेंस जारा रनाय जे पार्टी रनाय आ पार्टी बाय चिनि त्रिपुरा मथा एलायंस नाय बा सपोर्ट खायने बरना तामलति सपोर्ट खायने जे बरकसनो रिटेन एश्योरेंस दमानि बागै ताबो जों नायखा केउ रिलिया सीपीएम संतो चिनि
तामनाय दिमान न उल्टा से एकदम माने तामनाय सासे साजे गया बर बच्चों बाहाय के नाय कांग्रेस संगठन दिमान न साजे गया एके अमित शाह जी माननीय होम मिनिस्टर ब जखन साजे गए दिन दिमान न जों रनाय हिनै जखन रिटन एश्योरेंस रंगा एकदम प्रूफ ब बुबाग्रा ब आता रंगा चिनि त्रिपुरा मोटा पार्टी आता रंगा बीजेपी बाय आगिओ विरोधी शक्ति तंगने जों त्रिपुरा राज्यओ जों आगिओ सिनि सिनि आलादा पार्टी तंगने बरनि आलादा दुई महाशक्ति आगि लड़ाई खाय तंगने इनके काजे विरोधी इनके बर रैया नंग ना छनो जों दाबि सानमोन इनके विरोधी नबा सब समय अब खायो किंतु ताबो तो एलायंस पार्टनर रंग थाका एलायंस पार्टनर माने एकमात्र चिनि इलेक्शन चे पाई ड्र किंतु रिजल्ट से रिया खो ताबो आ जागाव से जों दंखो निश्चय काहामुनाय बसकांगो ताबो दुई महाशक्ति जेहेतु एकजुट थाका काजे त्रिपुरासानि जे जे जागाव मानथाय बर गुरना हिनि गसिजा स्वाभाविक माननाय एकते सिनि ऐतिहासिक चुक्तिपत्रनि माध्यमे त्रिपाक्षिक चुक्ति थाका निनि खुरिते कैसे खनाय माका बहाय जे एग्रीमेंट त्रिपार्टी एग्रीमेंट जे बुबाग्रा खलायमानि गाबोन रुगै लाइथानाय बिसिक तां बिसिकबा बिसिदकनि सिगां नुगै मानखा ति आईपीएफ ति बदल बरबोथ बाहायके तिनि थैजाक सिनि बरमगोनां एनसी दे बोरमा बिनि थैफांबाय कायसा अफ्रुबो तिप्रालेन हिनै कायसा डिमान्ड दंमोन तिनि सागनि खिबलायगा बखरक सिलायगा गोबां मदाल बिदर खालायगा ते गामि आमजनि लुखरक बबायके हेल्प माने सुबासु खालायगा जे आरो मालखुं कल कासुतानि लाहार कत कासुलायथानि फियाबा आबनि यागलो तिनि आसुक थाय आमानि थामनि यागलो तिनि ग्रेटर सरि तिप्रालेन डिमान्ड ताबो केबनि खुगो खनाया माने के बोलते बो आईपीएफ तिनि जे डिमान्ड दंमोन गाफुर अबाहायके ताबो बो अबाहायनो लुखरकनि किरि माने ताबो बुबाग्रा तिनि त्रिपार्टाइट एग्रीमेंट खायका 6टा डिमान्ड बा 6 डिमान्ड तिनि अबाहायदे अंगि थानो लुखरकनि किरि माने जे ताबो आईपीएफ तिरक जे डिमान्ड खायब्रुओ आप्रुओ बो अबाहायकेनो तिनि त्रिपुरालेन मानसिनाय मानखा हनै ति हाबुं कोवाखा ति ततिकी तलायके लुखरक पुइतो चालाय तिनि बरम गोनां थैजाक एनसी दे बरमानि नेटिते के आफुरबो गोबांमा दाबि रक मानबाय खानै जे इंगमानि अबाहायके आसुक थाइमारमानि यागलो अबाहायदा अंगि थानो लुखरकनि कक्सुम माबन रगिले नों हास्तेनि लुखरक ताम सानामो नुखाना नर निश्चय बुबाग्रा बुसक गुबुई এবং गोथार लामातै तै चिनि त्रिपुरासानो हामजाक माने बिसिंतै ब लिड खायतो ब फाइट खायते खायते लास्ट ऑफ दी नर नुखान आबो इतिहास फास्ट अनटू दैट माने आं थैया सात चाया गई तंनाय ब मुनिसो खेबान बुबाग्रा खायफुनका ठीक যখন বুবাগ্রা ফার্স্ট अनटू दैट हाथाय कतरो ब वाइच्छा बाय अब पूरा जतनी बुसखांसे जाय थिने हिनि जे जागो सैक्रिफाइस खायो न बनि लाइफ न सैक्रिफाइस खायनो नि बागै बजे रेडी निश्चय बुबाग्रा गुबै कथानि लामाते त्रिपुरासानो हामजागै गुबै कथान लामाते तलांनाय आबो पुइतो मातोनाय ताखो बुबाग्रा तंखे आबो जों पुइतो मातोनाय बुबाग्रा जे जागो आबो बुबाग्राया एक कथाय चिनि साना थांगा आंके अब चिनि महाप्रभुनि समान बजनो मोथानानि बागैसे ओ हासाखौ ब जन्मनाव ताबो नुखासों कायसा कायसा निश्चय थानाय बारबो ताम हंखाबा थानाय बारबो गोबां मा हनजाका किन्तु चिनि नों ताबो सानाय आं बुनि परे तायसा बिनि जे वानसुमानि बिसिंते रिटेल एश्योरेंस रुथों मा रोखा ओंके जदि आफोर रमानि बिसिंते ताम थाम ताम नटिसनि जे इनचार्ज पुरा आबोनि सेक्रेटारि बिनि आबो सिल सय दंगो बिनि सिगनेचर दंगो चीफ सेक्रेटारि त्रिपुरा सरकारनि बिनि सिल दंगो सय दंगो त्रिपुरा सिनि त्रिपुरा मथनि सुप्रीम महाराष्ट्र दंगो त्रिपाक्षिक चुक्ति तामबा ताबो सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट मानिखा सेंट्रल गवर्नमेंट मानिखा चिनि त्रिपुरा मथनि डिमान्ड न जे त्रिपुरासाना डिमान्ड जे तंमानि आबो त्रिपुरासा तामु नाहार मुंतं बुबाग्रानि आबोनो तुइ बुबाग्रा नाहार मुं त्रिपुरासा नाहार मुं न रदि बुबाग्रा तो बिनि पखनो आनि पखनो रांसा रदि रां रदि हिनि सान्या बले बतो त्रिपुरा मथानो तुइ त्रिपुरासानो
माने kaham khainani bage tiprasani demand no fulfill khainani bage bo lorai khai to bo ekta apona chanda sanja beli buko ang abo tam nai dofani bage sam khai to no rana joto rang chanda khai tiprasar sa saka saya tabu riang tiprasar no chini riang tiprasar no tui pheka tipra jo permanent abo solution khai reka permanent settlement khai reka tabu porjonto bo ekta ata chanda kha kana khaiya tauni bage bo hamjago bufa busana hamjak mani hai busana development thu unnati khairgai busana chakri marana portan engineer doctor porgai nei busa jokhan chakri mang hangke bo busana ani nina rang nangane din kesajak sura nangkan no nang por mani kedo hunba hunya tamni wawung kha kubui kuthar ebong hamjak mani bising tui bo chono lama phunui tongo bo tongsak na sung boni logio bubagrani logio phayui tai bosini thanchana ragrgai tiprasani demand no buskanga mana nango takuro joto phaibedi CPM tongoi Congress tongoi nukuno labh kari omo tamna miat thangjak jagaro tongoi labh kari suja phaibedi omo sanam sung ke tai gesa ko bubagra tamkhai boni return assurance erage si obo jokhon riang settlement no chini bru riang rono Mizoram ni jara phaijak borno Tripura jo permanent solution dona inbage jibok lorai khai tongo apro tamsa o CPM tamsa are hobe na umuk phonna babu nang simin lorai khai tam mannai ba joto kono saka congress tung CPM tung bo netritwrok bini biruddhe yasi surka maharaj ni biruddhe kintu maharaj ultimately bo phunuk kaje kubuini lamano joyungo satyame jayate bubagra वाचा भाई गृह मंत्री भाई चुक्ति पत्र नि माध्यमे तब मुखा जों बर्तमान पार्मानेंट सल्यूशन माखा ठीक नासिंगि ताकुरक जों बुबाग्रानि नेतृत्वे सिनि यगमानि सिनि दफाना तिप्रासाना मोथांनाय एवं फियगनाय आबो सिनि कायसा बुबाग्रानि नेतृत्वे एकमात्र बुबाग्रानो फारिनाय सिनि तिप्रासाना मोथांनाय बनि बादे जों हाय बरक चुगियारक थानो बिनि लगे तंगै जों फानदगै जत बरक जों फानदगै दंखांके बत्ताय गेसे सिनि बागे ताई दुई कदम आगे चनो सुबनाय आबोना पुतो तंदी फाइनाय सानजादिन तीन बायका तेसा पाइथाको साराबन सुनामो जों अबा हायके बुबाग्रा तिप्रा सारंनि बागै तिनि दफानि बागै सामुं तां तंथानिओ तिनि बरम ग्रां जुक सि पातल किना आजागावो बिनि नाहारमुं बुबाग्रा सि दफाना सकागो बुबाग्रा फाया के दफा कागला खामो अबा हायरक जे कक सामनो गेले नों ताम साना ना आबो तो नाति कायसानि बक्तव्य आबोर बक्तव्य आंबोना सानाम मुसुंगी आसले आबो के मुनि कथा जों चिनि कबाय माने आबो नांगुया कक सुजाक आबो बुबाग्रा भाई जे तिप्रासन कागु मै हाइया अरै परे मने धासिं एग्जांपल देका जत तिप्रासन आलादा पार्टी खाइ त मने एकटा जागा तुइ फेका करुं गुथुंके आबो कि तिप्रासन हामजागि कुथुमानि यादिबा बर अरै परे खाइकाबा आबो बोले बसिने बो बाहायजार मकलबे बनाय खाबले सामया भाई परिष्कार को बुबाग्रा तंखे बुबाग्रा है तो मुमकिन है तिप्रासा को मतलब तुम्हारा परमानेंट सॉल्यूशन देना निबागे बुबाग्रा तंखे समस्त जों परमानेंट सॉल्यूशन गाबनो ताबुक निनि बुखाक्तै हास्तेनि जतो कामि आमसाइते लुकुरकनो बबाहाय कग्रक सानाय नोंसिनि ओ मांप्रिनि बिसि आं कक सानाम सुंगो सिनि तांकुसं लुकुरक सिनि दफानि रांसाकनि दफानि ताकुरनो नासिंदि बुबाग्रा तंगो चिनि बागै सामुखाय तंगो चिनि जे त्रिपाक्षिक चुक्तिनि माध्यमे जे मानथाय सुक्ताय गोबां तंखो जों समयनि बिसेसे जों नासिंगै मान हारनाय चिनि ताइकेसा जदि जे जागाव गेप दंमोनि आं जतनो कइनाय चिनि नेतृत्वरक चिनि जारा लोकल लिडार्स जारा दंनाय बर आरो काबार माखायनाय बर मा सानाय बरनि हाय माने किसा अब जेमन प्राइमारी लेवलनि बर मा सानाय निनि ब्लक लेवलनि बर रिपोर्ट बारनाय जे महाय अवस्था ब्लक लेवलनि बर मा सानाय निनि समस्त जे आरनि नेतृत्व आसुलायै बन सल्यूशन खायनायनि बगै ताम जों स्टेप नानानि बा पदक्षेप नानानि दरकार आबो मा सालायनाय कारेन्ट करै तै करै आबो उनायनो हायबनो जों जे उमानि जागा बिसिं तै बन काबार खायनायनि बगै अब जों बनो कारेन्ट दनान तैदनान दायित्व बसिनि उनके बुसखांगो आशा खयो उनाय कारण तामनि हिंदी जेहेतु जों दुई महाशक्ति एगंगै तिप्रासानो मोथांनानि बागैनो चुक्ति पत्रनि दंहांके बा गाजै मोथांजों आबो वानान नकरि ताकुसम बुहुकसम
chini bubagra tongo tawana di hambai jotono khulungkha.